खुलुमबाय बियो बड'लेण्ड निउज 24 नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय गाबोन प्रमद बर'आ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लागोन। बिटिसिनि गोदान सरकारखौ जथायै इउपिपिएल भारतीय जनता पार्टी आरो जेएसपिनि सोद्रोमाखौ लानानै दानाय जागोन। गाबोन लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै गबिन्द बसुमतारियाबो समायखिरा लागोन। गबिन्द बसुमतारिया इउपिपिएलनि सासे बिसायख'जानाय एमसिएलए आरो बिथाङा बारग' एनडिएफबि पिनि आफादगिरिमोन। 5জন ব্যক্তিয়ে অহাকালি শপত ল'ব, 2জন ইউপিপিএলৰ পৰা আৰু বিটিচিৰ চিফ আৰু ডেপুটি চিফ দুইটাই ইউপিপিএলৰ লগত থাকিব। ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ পৰা 2জনে শপত ল'ব আৰু এজন জিএছপিৰ শপত ল'ব। কালি 5জনে শপত ল'ব। 2 from BJP, 2 from UPPL, 1 from GSP किन्तु मख'नो गोनांदि गाबोन गोदानै बिसायख'जानाय साबा सोद्रोमाफ्रा समायखिरा लागोन। फारियै इउपिपिएलनिफ्राय 2, भारतीय जनता पार्टीनिफ्राय 2, जिएसपिनिफ्राय 1 सोद्रोमाया समायखिरा लागोन। दिनै चिरां जिल्लानि काजलगावआव गोदानै बिसायख'जानाय एमसिएलए एबा जानो गोनां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव इउपिपिएलनि सोद्रोमाफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो रंजा बाजायै बिथांखौ बरायनाय जायो। डायरेक्ट लम कि मैंने कनो डायरेक्ट लम भाई तू মই বড় লব লাগিব ওই তো ভাই লম ডাইরেক্ট এলাকা লই লাভ নাই আমি তো হাত না ও ইয়াতে ফ্রেশ মিট নিছনা না ফ্রেশ মিট নিছনা না হাতে না রে अरे जगह नहीं जगह गया नहीं मुझे ये जगह रिक्शा में जाओ मुझे हाबलाना है यार वही थांदो वही जगह गोथै जोबना ओइ जों लेले नै बैजों लामा आबो मोजां हाबलांबाय जाबाय बेलायनि साइडआव
गाबोन क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय ग्रीन फिल्डआव समायखिरा लानाय हाबाफारिखौ बानजायदों। बे हाबाफारियाव सा 2 लाखनि बांसिन रायजो राजाफ्रा ज' जाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै मिजिं थिनाय जादों। लोगोसे गाबोन खुंथाया बिटिसि हालामखौ बन्द होदों एबा बिथांमोना लकेल हलिडे हांख्रायदों। रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।